खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ फोरोंगिरि थिसनथायाव नकल डकुमेन्टजों आर'जलाइ होनाया सोराङाव फैदों। रायजोआव थिंनि बादि जाथायनि आन्दोआव माखासे कनस्पिरेसि दं होननानै बुंदों हिमन्त। डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ राजगादी नागारनानै सिबिआइ इडिनि नायबिजिरनायाव मोगा-मोगिनि थाखाय थियारि जानो खावलायदों भुपेन बराया। गसाइगावआव हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथायनि हेंथायै एबसुनि बानजायनायाव हानजा सुरदों। कक्लाबारिनि केएसि कलेजाव बर' रेबग्रा जथुमनि नैथि सान थुनलाइयारि फोरबो। मिज'राम पुलिसआ म्यानमारनि नोगोद 2.25 कौटि रां जब्द खालामदों। 6 सुबुंफोरा ग्रेप्तार। भियेटनामनि सासे नोगोरारिखौ लांखारना लुथिग्रा 3 दुथांफोरखौ आजरा पुलिसआ ग्रेप्तार खालामबाय। नखरनि दावराव दावसियाव बिदाया फंबायखौनो बुथारदों। हाथियार लाग्रा दुथांफोरा सासे लाइमोननि सायाव गाग्लोबदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। रायजोआव फोरोंगिरि थिसननायाव बेले-बेजे जानायनि सुलुङा सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि थांनाय बोसोरनि डिसेम्बर दानाव बिजेपि दैदेननायाव आसाम सोरखारा 5550 सा गुदि फरायसालिनि फोरोंगिरि थिसनथायनि थाखाय फोसावथाय होदोंमोन। नाथाय बे फोरोंगिरि मासिनि थाखाय आर'जलाइ होनाय माखासे बिनायसाफोरनि फोरमानलाइ आरो डकुमेन्टफोरा नकल होननानै सोराङाव फैदों। मिन्थिनो हानाय बायदिब्ला माखासे बिनायसाफोरा गुबुन रायजोनिफ्राय DLED आरो BEdनि सार्टिफिकेटजों आर'जलाइ होनायफोरखौ सोलोंथाइ बिफाना हमना मोनदों। जाउनाव रायजो सोरखारा थिसनथायखौ दोनथ'नो गोनां जादों आरो आर'जलाइ होग्राफोरनिफ्राय मोननाय अजदफोरखौ नोजोर होनानै सोलोंथाइ बिफाना बिजाथिफोरनि डकुमेन्ट आरो फोरमानलाइफोरखौ नायबिजिरफिननो जागायदों। मख'नो गोनांदि डकुमेन्टफोरखौ गेबेङै नायबिजिरनो गोनां जानायनि थाखाय थिसनथाय होनायाव गोबाव खालामनो गोनां जादों होननानै फोरमायदों सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ। इयुननि थिसनथायाव बिनायसाफोरा जाहाथे बेबायदि खालामनो हाया बेनि थाखाय फोरोंगिरिफोरनि आर'जलाइ होनायनि बिथिङाव SOP थियारि खालामगोन सोलोंथाइ बिफाना। बे गोदान खान्थिनि गेजेरजोंसो बिनायसाफोरा गावबा गावनि आर'जलाइफोरखौ होनो हागोन होननानैबो सोलोंथाइ मन्थ्रिया फोरमायदों। मख'नो गोनांदि आर'जलाइ होनायनि उनावबो थिसनथाय होयिनि थाखाय थांनाय समबारखालि गुवाहाटीनि इडुकेसन डाइरेक्टरेट मावख'नि मोखाङाव माखासे बिनायसाफोरा सोरखारनि हेंथायै खुद्रिसारदोंमोन एबा सोमावसारदोंमोन। रायजोआव बांगासिनो थानाय समाज बेरेखा जाथायफोरनि आन्दोआव कनस्पिरेसि आरो फान्दायनाय दं होननानै बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मोनसे जर'खा हारिया थागिबि असमिया सुबुंफोरखौ माबोरै गाग्लोबदों बेनिबो जुक्ति होदों गिबि मन्थ्रिया। मख'नो गोनांदि धिंआव हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथायनि सायाव रायजोनाङै गोख्रों बिजाथाय सावरायनाय आरो खुद्रिनाया सोलिगासिनो। बेनि गेजेरावनो गिबि मन्थ्रिया धिं जाथायनि सायाव फिन खुगा बेखेवदों आरो रायजोआव सोलिगासिनो थानाय बेबायदि जाथायनि आन्दोआव गेदेर कनस्पिरेसि दं होननानै बुंदों। गिबि मन्थ्रिया बुंदों दि मोनसे समाव धिंआ असमिया सिभिलाइजेसन दङमोन। दिनैनि समाव 10,000बो असमिया सुबुं गैया। धिं नोगोरखौ नागारोब्ला बेयाव असमिया सुबुं गैयाखौनो बुंजायो। नाथाय गासैबो गामिया असमिया मुं। बेनिखायनो बेखौ जिनाहारि जाथायल' होननानै साननो नाङा। बेनि आन्दोआव गेदेरथार कनस्पिरेसि दङ। धिं जाथायाव सैनांनाय नखरा दा धिंखौ नागारनो सानदों। मख'नो गोनांदि मोनसे जर'खा हारिखौ थांखिनानै गिबि मन्थ्रिया बुंबावदों दि गिबियाव मोनसे गामियाव सासे सानै सुबुं हाबो। बेनि उनाव मोसौ बेदर जानो लायो। बेबायदि नामखराव थांग्रा सुबुं, धोरोमारि हाबायाव थांग्रा सुबुं आरो जोंनि सुबुंफ्रा बै जायगानिफ्राय लासै लासै ओंखारबोयो। बेनि उनाव नामखराव आजान जागायो। बेबायदिनो बरपेटा, नलबारि, धुबुरी बायदि जिल्लानिफ्राय जोंनि सुबुंफ्रा ओंखारबोबाय। सिगाङाव रावबो गिबि मन्थ्रिया बे बाथ्राखौ बुङाखैमोन। नाथाय आं बे बाथ्राखौ बुंदों। बेनि थाखाय आंनि जिउआव हुमखि फैनो हागौ। बेयो गेदेर बाथ्रा नङा।
बैफोर जायगायाव आं भट बिब्लाबो मोना। जेराव राजखान्थि खालामब्ला हादरनि खहा जायो बेयाव जों राजखान्थि खालामा होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। गिबि मन्थ्रिनि मासि एबा राजखान्थिखौ नागारनानै सिबिआइ इडिनि नायबिजिरनायाव मोगा-मोगि जानो थाखाय थियारि जानानै थाखानो डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ खावलायदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बराया। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया लक्ष्मण रेखाखौ बारबाय होननानै भुपेन बराया बुंदों। मख'नो गोनांदि थांनाय 4 जुन खालारनिफ्रायनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बुंनाय बाथ्राफोराव माखासे सोलायनाय आरो फारागथिफोरखौ नुनो मोन्दों आरो बेयो रायजोनि थाखाय मोजां होननानैबो सानथामनि थाखाय दिल्लीयाव थांनाय आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बराया दिनै दिल्लीयाव खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। भुपेन बराया बुंनाय बादिब्ला 4 जुन खालि लकसभा बिसायख'थिनि रिजाल्ट फोसावदोंमोन आरो आसामाव गासै 2,79,565 भट सानजादोंमोन। बेनि गेजेराव 79,24,804 भटखौ कंग्रेस आरो एनडि एलायन्सआ मोनदों। गिबि मन्थ्रिया मोजाङैनो बुजिनो हादों। 2024नि लकसभा बिसायख'थियाव कंग्रेस आरो एनडि एलायन्सनि गोहोमा आसामाव बांसिनदों। गिबि मन्थ्रि आरो बिनि सोरखारनि अनसायजानाया खमायदों। बबेखानि बे समाव आसामनि रायजोफोरनि बयनिबो खुगा-खुगा सावरायजानाय आफादानो जादों गिबि मन्थ्रिनि दैदेननायाव जाख्ल'नाय आरो केलेंकारि रां दाहार लानानै सोरखार सालायनो हाया जादों। बेनिखायनो फारफ्रोमबो बिथिङाव आन्दलननि थासारि होननानैबो कंग्रेस आफादगिरि भुपेन बराया बुंदों। गसाइगावआव जालांनाय हानजायारि जिनाहारि जाथायनि हेंथायै दिनै एबसुनि बानजायनायाव मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि खुंदों। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय तुलसीबिल पुलिस आउटप'स्ट बेन्दोंआव थांनाय 23 आगस्त शुक्रबारखालि हरनि समाव हानजासे मुसलमान हारिनि लाइमोनफोरा गंसे एल्ट' आरो गंसे बलेर' गारियाव उन्दै बैसोनि 2 बर' हिन्जावसाफोरखौ दैखांना लानानै जिनाहारि खालामनाय जाथाया ओनसोल नाङैनो सोमोनांहोदों आरो दुंहाव थासारि सोमजिहोदों। बे जाथायनिनो थार बिजिरनाय नागिरनानै दिनै एबसुनि बानजायनायाव मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लादों। मख'नो गोनांदि बे हानजा सुरनाय हाबाफारियाव एबसुजों लोगोसे बिएसयु, गुबुन गुबुन आफादफोर फारियै बेंगलि फरायसा आफाद, बरजं दल आरो ओनसोलनि गोबांसा रायजो राजाफ्रा बाहागो लादों आरो दायनिगिरिफोरखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन साजा होनो दाबि खालामदों। बेखौबो मख'नो नांगोनदि गसाइगावनि तुलसीबिलाव हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथायजों लोब्बा लानानै पुलिसआ 3 लाइमोनखौ हमदों। बै 3 लाइमोनफोरखौ फारियै जयपुरनि जमाल खान 21 बोसोर, शेख आब्दुल्ला 21 बोसोर आरो नुर आलम 25 बोसोर होननानै सिनायथिनो हादों। बाक्सा जिल्लानि सिमला हजुआयाव थानाय कख्लाबारि केसि कलेज अडिट'रियामाव साननैनि हाबाफारिजों खुंजानाय थुनलाइयारि फोरबोआ दिनै नैथि सान। बे नैथि साननि थुनलाइयारि नैथि सानाव गिबि बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारिया फुंनि 8 रिंगायाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो आरो 8:30 रिंगायाव लेङाइ आफादगिरि डक्टर सुबुंसा मोसाहारिया रुंसारिफोरनि खाम्फायाव बिबार बावजेनो। बेनि उनाव रबिबारखालि फुंनि 10 रिंगायाव लेङाइ आफादगिरि डक्टर सुबुंसा मोसाहारिनि मासि दैदेननायाव फुंखा सुबुं गबिन्द नार्जारि आरो देबेन्द्रजित बसुमतारि मोनहा बर' राव थुनलाइनि जौगानाय बिथिङाव कख्लाबारि चापागुरि हालामनि बिहोमा आयदायाव मोनसे सावरायमा मेल जथुमा गावबा गावनि लिरबिदां एबा लिरनायखौ फरायथिलाङो। बे सिरियावनो हरिहर ब्रह्म, भुलेश्वरी सोरगियारि मोनहा कख्लाबारि चापागुरि हालामनि जारिमिन आयदानि सायाव लिरबिदां फरायथिलाङो। लोगोसेनो मथिन्द्र दैमारि आरो सानसुमा गयारि मोनहा बर' फावथाय आरो सावथुन बिथिङाव कख्लाबारि चापागुरि हालाम आयदायाव गावबा गावनि लिरबिदांखौ फरायथिलाङो। लोगोसेनो मथिन्द्र दैमारि आरो सानसुमा गयारि मोनहा बर' फावथाय आरो सावथुन बिथिङाव कख्लाबारि चापागुरि हालाम आयदायाव गावबा गावनि लिरबिदांखौ फरायथिलाङो। बेनि उनाव बेलासिनि 2 रिंगायाव बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारिनि मासि दैदेननायाव अरुण मोसाहारिया बर' रावसा आरो गोदान थुनलाइ आयदायाव आरो दिनेश सिंह ब्रह्मआ दोरोङारि बर' आयेन आयदानि सायाव
फुंखा सुबुं महरै गावबा गावनि लिरबिदांखौ सावरायलाङो। जोबनायाव गाहाय आलासि डक्टर मंगल सिंह हाज'वारिया बे हाबाफारिनि सोमोन्दै गुवारै बुंथिलाङो। भारत म्यानमार सिमानि साखाथियाव थानाय मिजोराम जिल्लानि साम्फाइ जिल्लायाव सनिबार मोनानि समाव आसाम राइफल्स आरो मिजोराम पुलिसआ गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों म्यानमारनि गोबां रांनि मुद्रा जब्द खालामनो मोननाय जायो। स्रोद संदाननायनि गेजेरजों रैखाथि हान्जाया मुखालखावै ओनसोलाव गंनै गारियाव गोख्रोङै सिग्रोमनायनि गेजेरजों म्यानमारनि नोगोद 2.25 कौटि रां जब्द खालामनो मोनो। गनायथि गैयालासे गुबुन हादरनि रां सोलाय सोल' खालामनायनि बेरेखायै अपारेशन खालामनाय बेफोर गोबां रांखौ जब्द खालामदों, जायखौ भारतनि मुद्रा राङाव बे रांखौ गासै नोगोद 93.10 लाख जागोन होननानै फोरमायथिनानै होदों। बेनि अनगायैबो बेजों सोमोन्दो थानाय दायनिगिरिफोरखौ ग्रेप्तार खालामनायजों लोगोसे बिसोर बाहायनाय गंनै गारिखौबो जब्द खालामनाय जायो। सोनाब गुवाहाटीआव थानाय आजारा पुलिस थानानि मोनसे हानजाया सनिबार मोनायाव आमिनगावनि साखाथियाव सासे भियेटनामनि नोगोरारिखौ लांखारना लुथिनाय जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनायखौ नुनो मोन्दों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बिनिफ्राय दुथांफोरा गासै 5 लाख रां अनलाइन ट्रेन्सफार खालामनायजों लोगोसेनो गंसे एप्पल घड़ी आरो गंसे लेपटप लुथिनानै लांदोंमोन। पुलिसआ ग्रेप्तार खालामनाय 3 दायनिगिरिफोरखौ कामरुप खया ओनसोलनि थागिबि रियाज आली, आरिफ आहमेद आरो इफ्तिखार आहमेद होननानै सिनायथिदों। लोगोसेनो लुथिना लाना खारनायाव बाहायनाय AS-01 AB5455 नं गारिखौबो जब्द खालामो। दायनिगिरिफोरा गिबियाव भियेटनामनि सुबुंखौ समाजारि बिजोंनि गेजेरजों लोगो जानायनि उनाव आसामाव दावबायफैनो थाखाय जर खालामदोंमोन आरो जेब्ला बियो लकप्रिय गपिनाथ बरदलै इन्टारनेशनेल बिरखं गाथोनाव मोनफैदोंमोन अब्ला बिखौ लाना थांनानै बिसोर लुथिदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। दासान्दि बे जाथायनि सायाव आयेननि गेजेरजों गोख्रैयै नायबिजिरनो राहा लानाया जायो। गलाघाट जिल्लानि कुरुखा गामियाव रबिबार मोनानि समाव मोनसे दुखुनांथाव जाथाया सोमजिखांदोंमोन, जेराव धर्जु सयकिया मुंनि सासे सुबुङा गावनि फंबाय प्रबिन सयकियानि सायाव गाग्लोबनानै जिउ खहा खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला प्रबिन सयकियाया मोनानि ओंखाम जाखांनायनि उनाव उन्दुनो थाखाय थाग थियारि खालामनाय समावनो धर्जु सयकियाया खाबु लानानै बिनि सायाव गाग्लोबदोंमोन, जायनि जाहोनाव बिखौ हस्पिटालाव फाहामनो लांनायनि उनावनो बियो जिउ गोमादोंमोन। साखाथियाव थानाय नखरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बिदा फंबाय सानैनि गेजेराव नखरनि जेंनाखौ लानानै दावराव दावसि जानायनि उनावनो बेबायदि दुखुनांथाव जाथाया थांनाय मोनायाव सोमजिखांदोंमोन होननानै सन्देह खालामनाय जादों। बबेखानि पुलिसआ खौरां मोननायनि उनावनो जाथायनि सायाव नायबिजिरनाय जायो आरो खारखुमानानै थानाय गुबै दायनिगिरिखौ संदाननो नाजानाय जायो। बङाइगाव जिल्लानि गोजाम कल'नियाव थानाय रतुल मेधि मुंनि सासे लाइमोननि सायाव हाथियार लानानै माखासे दुथांफोरा गाग्लोबनाय जाथाया सोराङाव फैदों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला गिबियाव बिसोरो नांज्लायग्रोदोंमोनब्लाबो उनाव बारानिफ्राय बारा जानानै बुज्लायनायाव रतुल मेधिया खारग'नो नाजानायावनो दुथांफोरनि सासेया पिस्तलनि गुलि फायरिं खालामदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बिजोंनि गेजेरजों रतुल मेधिया गावखौ गाग्लोबनायनि सायाव रोखायै फोरमायथिना होनायखौबो नुनो मोन्दों। बिफा आरो गाव सानैजों बिसोरनि सासे दुथांखौ हमनो मोन्दोंमोन, लोगोसेनो बिसोरनि माखासे दुथांफोरखौ रनि दास आरो प्रसेनजित होननानै सिनायथि मोननाय जादों। बबेखानि बिसोरनिनो सासे दुथां रहित महदा रतुलनि सायाव गाग्लोबनो नाजादोंमोन होननानै फोरमायथिनानै होबावदों। खौरां मोननायनि माखासे समनि उनाव पुलिसफोरा जाथायसालियाव नुजाथिहैनानै संदाननायनि उनाव दुथांफोरनि रेजिस्ट्रेशन नं AS26F0001 गंसे गारिनिफ्राय गंसे पिस्तल आरो गरथाम गोथां गुलि जब्द खालामनायजों लोगोसेनो रनि दासनि गारिनिफ्राय गंनै लेपटप, पिस्तल आरो माखासे बेसादफोरबो मोननाय जायो। बे जाथायजों लोब्बा थानाय प्रलेनजित बेनार्जी मुंनि सुबुंखौ पुलिसआ ग्रेप्तार खालामबाय होननानै मिथिनो मोनबावनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।